रुफामुनि बाथौ धोरोम सिबियारिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। सानब्रैनि हाबाफारिजों खुंजानो थांगासिनो रुफामुनि बाथौ धोरोमनि खुंगा 46थि मागो पुर्निमा फोरबोजों लोगोसे बोसोरारि जथुम्मा। नोंगौ सोलिफु जानुवारि दाननि फैगौ 29, 30 आरो 31 खालार आरो 1 फेब्रुवारि खालि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय हल्टुगावनि 1 नं चन्द्रपुर दालाइसा रुपामणि बाथौ आश्रमाव रुपामणि बाथौ धोरोमनि बोसोरारि जथुम्मा आरो 46थि मागो पुर्निमा फोरबो खुंनो थाखाय थाग थियारि खालामनाय जादों। सानब्रैनि बायदि बायदि हाबाफारिजों खुंफुंनो लानाय बे फोरबोखौ गाजा गोमजायै आरो मेहेरगोनाङै खुंफुंनो थाखाय दासान्दि खुंफुं आफादा थाग थियारि खालामनायाव मुखुबै नांथाबगासिनो दं। बे मागो पुर्निमा आरो बोसोरारि जथुम्मा फालिनायनि गेजेरजोंनो रुपामणि बाथौ धोरोमनि जोनोम आरो बर' समाजाव बे धोरोमनि बिहोमा, रुपामणि बाथौ धोरोमखौ लाखिनायाव धोरोमारि लाइमोनफोरनि बिबान, रुपामणि बाथौ धोरोमाव आइजो माहारिनि बिबान बायदि गोनांथार आयदाफोरनि सायाव गुवारै सावरायनाय जागोनखौ फोरमायदों बानजाय आफादनि मासिगिरि अनाराम बसुमतारिया। लोगोसे बे हाबाफारिनि जोबथा सानखालि गेवलां मेलाव बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि, मावफुं सोद्रोमा प्रकाश बसुमतारीजों लोगोसे गोबां माननि आलासिफोर आरो आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोरनिफ्राय गोबां रुपामणि बाथौ धोरोम सिबियारिफ्रा बाहागो लाफैगोन होननानै फोरमायो बानजाय आफादनि मासिगिरि अनाराम बसुमतारिया। जोङो रुपामणि बाथौ धोरोम, बियो बेनि केन्द्रिय जायगाया जाहैबाय, मिरुआ जाहैबाय चिरां जिल्लानि गसाइगाव गामि, माबा मा होनो रनसायधाम। बे रनसायधाम गसाइगावआव बे धोरोमा जोनोम जादों आरो बियो 1980 मायथाइयाव बे धोरोमा जोनोम जादों। आरो बेनि उननिफ्रायनो जोङो बोसोरफ्रोमबो बे माघि पुर्निमा फोरबोखौ फालिबोगासिनो दङ। दा देग्लाय फालियै फालियै नैबे 2026 मायथाइनि जे माघि पुर्निमा, बेखौ जोङो नैबे क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय हल्टुगाव 1 नं चन्द्रपुर रुपामणि बाथौ दालाइसा आश्रम, बे मोनसे आन्सलिक कमिटि बियो। दा बे आश्रमाव बिनि लांगोनायावनो जोङो देग्लाय गाजा गोमजायै बोसोरारि बे जथुम्माजों लोगोसे जोङो बे फोरबोखौ खुंनो थाखाय जों लाहार फाहार खालामदों। माब्ला खुंनाय जागोन? दा जोंनि बे फोरबोआ माघि पुर्निमाजों लोगोसे जायो। माघि पुर्निमा फोरबोनि सिगां जों माखासे हाबाफारि लायो। दा जों देग्लाय बोसोरब्रै सानब्रै नाङै जोङो बे माघि पुर्निमा फोरबोखौ खुंनो लादों। नैबे माघ दाननिनो 15, 16, 17 आरो 18, 15, 16, 17 आरो 18 अक्ट'खालि आरो डिसेम्बर 2025 मायथाइनि, जानुवारि 2026 मायथाइनि 29, 30, 31 आरो फेब्रुवारि दाननि 1 थारिख, बे सानब्रैखौ लानानै जोङो बे फोरबोखौ खुंगोन। गिबि सानाव जोङो बे क'क्राझार जिल्ला जेनाखि कमिटि दं बा क'क्राझार जन कमिटि, बे कमिटिनि बोसोरारि जथुम्मा जागोन। बेनि उननि दिनाव जोङो थान्दै आजावनाय आरो बेनिफ्राय जोङो गोबां बे बादा बेखेवनायजों लोगोसे जोङो बेवहाय फोथारनाय यज्ञजों लोगोसे जोङो मोनायाव थान्दै मेल खुंगोन। आरो देग्लाय जिहेथुके टारमिनेटिं, देग्लाय जिहेथुके बडिया सोलाय सोल' जागोन, ओंखायनो जों बे टारमिनेटिंआव थान्दै मेलखौ खुब गुरुत्त सहकारे जोङो बे मोनाबिलि 5 रिंगानिफ्राय जोङो बे थान्दै मेलखौ खुंनाय जागोन। अखानायै जोङो बेवहाय जेनाखि पुर'हितफोर दङ, ब्राह्मन जायखौ जों बुङो आरोखि, बे पुर'हितफोरनि फुजा जागोन। बे फुजानि उनाव जोङो बेवहाय धोरोमारि गेवलां सावरायनाय, जेरै जोङो बेखौ धोरोमारि जर'खा मेल सावरायनाय जों लादों। बे धोरोमारि जर'खा मेल सावरायनायाव जोङो जोंनिनो गेजेराव जायफोरा राफोद धोरोमारि गियान थानाय बेक्तिफोरखौ लानानै जों माखासे आयदाखौ लानानै फुंखा सुबुं हिसाबै साथाम बेक्तिखौ लानानै जोङो बेवहाय माने बे धोरोमनि सावरायनाय मेलखौ लादों। बेनि उनाव आरोबाव जोङो देग्लाय जिहेथुके। जोंहा टार्मिनेटिं बे हिसाबै जोङो उननि समनि जेनाखि थान्दै मेल जिरायफिननाय, बे थान्दै मेल जिरायफिननायाव जोङो बडिखौ थिग खालामना लागोन। बेजोंनो लोगोसे आङो बुंगोन, बुंनो सानदों बा बुंनो लादों जे जिहेथुके जोंनि धोरोमारियाव जोङो मोनफ्रोमबो मागि पुर्निमाजों लोगोसे, बोसोरफ्रोमबो खुंबाय थानाय मागि पुर्निमाजों लोगोसे जोङो माने जायखौ मेगाजिन, जाय मेगाजिना जोंनि बोसोरफ्रोमबो बे फोरबोजों लोगोसे जोङो बेखौ बेखेवनाय जायो बा जोङो फोसावनाय जायो बा जों सेबखांनानै दिहुननाय जायो। देग्लायबो जों बे मनि बाथौ जेनाखि जोंनि मेगाजिन, बेखौ जोङो देग्लायबो जोङो दिरुननो आखायाव लादों। आरो बेजों लोगोसे नैबे चन्द्रपुराव जायफ्रा मागि पुर्निमा खुंनायनि दायथ' मोननाय जाय बानजाय आफाद, बेनिफ्रायबो सभिनिर, बे अरनबारिनि सावगारि होननाय बे सभिनिरखौ दिरुननो थाखाय आखायाव लादों। जोबथा सान जेनाखि 1 फेब्रुवारि, बे 1 फेब्रुवारि नि जेनाखि रबिबारनि जे अपेन सेसन, बे गेवलां जेनाखि मेल, फुंबिलि समाव जोङो मुलुगनि बयनिबो गासिबो दंनाय माने जिब जिबिनि सान्थि आरो जिब जिबिनि मोजांनि गाहामनि थाखाय जोङो बिस्व सान्थि जैग्य फुजा होनायनि उनाव जोङो बाहाय धोरोमारि गेवलां मेल खुंनायनि जोङो लाहार फाहार खालामदों। आरो बे गेवलां मेलाव जोंहा जोंनिनो बिटिसिनि मानाव गेदेद जोंनिनो चिफ श्रीजुत हाग्रामा महिलारि सार बिथांखौ जों गाहाय आलासि हिसाबै जों हांख्रायदों आरो बिथाङा बे गेवलां मेलाव बाहागो लाफैगोन। बेजोंनो लोगोसे जोङो आसामनि मन्त्रि चरन बर' आरो लोगोसे जोङो इएम प्रकाश बसुमतारी, इएम प्रेस बसुमतारी, जोंनिनो एमपि जोङो मुस्रि जयन्त बसुमतारी सार बिथांमोनखौ जोङो हांख्रायदों। लोगोसे जोंनिनो बारग' एमसिएलए आरो गोबां जोंनि धोरोमारि, जेरै डाक्टर जोंनिनो थांनाय बड'लेण्ड इउनिभारसिटिनि बारग' रेजिस्ट्रार डाक्टर शेखर ब्रह्म बिथांमोनखौबो जों आलासि हिसाबै लादों। बारग' इएम जोंनिनो धोरोमारि जेरै सभाराम बसुमतारी सारमोनखौबो जों लादों। आरो जेरै आसाम पुलिसनि बारग' एसपि प्रदिप कुमार ब्रह्म बिथांमोनखौ जों आलासि हिसाबै लादों। दा बिथांमोनखौ लानानैनो सानसेनि हाबाफारि लानानै जोबथा सानाव जोङो मेहेर गोनाङै बे गेवलां मेलखौ खुंनानै जोंनि बे फोरबोखौ फोजोबनो सानदों। बबे बबे जायगानिफ्राय आरो बेसेबांसो भक्त'फोरा बेयाव बाहागो लागोन? बे धोरोमाव बेंगलनिफ्राय धेमाजिसिम आरो ओरै गवालपारासिम बेहाय जोंनि गोबांथार भक्त'फोर दङ। दा बे मागि पुर्निमा होननानै बुङोब्ला जोंनि जेनाखि भक्त'फोर, बिसोरो बोसोरनि बयनिख्रुइ देरसिन जोंनिनो मोनसे फोरबो हिसाबै बयबो मोदोम गुदुं आग्रह, एखेबारे खुब माने मोनसे आग्रह लानानै मोनसे मोदोम गुदुं फोरबोआव नुजाहैनाय आरो फोरबोखौ फालिनाय बे गोसो लानानै साफ्रोमबो भक्त'आनो बे फोरबोखौ बाहागो लानो थाखाय आगयबोयो। दा गुबुन गुबुन जायगायाव खुंबोनाय मागि पुर्निमाखौ जेरैबायदि गाजा गोमजायै जों खुंनो हादों, देग्लाय नैबे चन्द्रपुराव खुंनाय बे मागि पुर्निमायावबो बेंगलनिफ्राय आरो जोंनि जेनाखि बिटिसि सिङाव थानाय क'क्राझार, चिरां, बाक्सा, उदालगुरि आरो बिटिसिनि बाहेरायाव थानाय गोबांथार जायगानिफ्राय जेनाखि भक्त'फोर दङ, बेनिफ्राय माने रोजा रोजा भक्त'फोर फैगोन जों आसा खालामदों। जों आसा खालामदों जे बे जोंनि मागि पुर्निमा फोरबोआ खुब माने मोजां रोखोमै गाजा गोमजायै रंगिना महराव जाफुंगोन, जों बेखौ आसा खालामदों।